सेन्टाराव इसोरखौ हामबाय होनदों बे समखौहाय जों बयनोबो मोनहोनायनि थाखाय आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङावहाय दिनै फादार्स डेनि मुङाव बरायबाय। आङो दिनै फादार्स डेनि मुङावहाय दिनै फंनैसो आङो फादार्स डेनि मुङाव आङो बिबुंथि आङो लागोन। दा बेवहाय आंहा लाइमोन जानानै सासे बिफानि बिसा जानानैबो आंहा मोनफा मोनफा दायथ' दं होननानै आङो सानो। बेनिखायनो आंनिफ्राय इसेबां रोंगौथि दङ इसेखौनो लानानै आङो नोंथांमोननो आरो नोंथांमोननो बिबुंथि बा मिथिहोनो थाखाय आङो थामथिम जादों। दिनैनि बे सानावहाय गोबां मानसिफोरा सोरनाबा बिफा दं सोरनाबा बिफा गैया। सोरबा दिनै जोनोम जागोदानाव बिफा थैजानाय, सोरबा जोनोमनिफ्रायनो बेबादिनो बिफा थैजानानै मावरिया जानाय बेबादि मानसिफोर दं। लाखिलि जोंहा दिनै बिमा बिफा दं, जोंहा रंजानाय। जायहा बिमा बिफा गैया बिसोरो दुखुनि मोदै। आरो बे दिनावहाय गोबां बिमा बिफा गैजायै मानसिफोरनिफ्राय मेगन मोदै जोङो नुनो मोनो। दा बे समावहाय आंबो बिफाजों लोगोसे गैया 4 बोसोर बा 4 years जाबाय। दा बे केरेलायावहाय आङो जे कर्सखौ खालामफैदों आङो बे कर्सआव दासिम दङ। बे नैबे बोसोरसे जोबब्लानो आङो आंनि आंगो बिफा आरो बिमाजों नुलायहैगोन। आङो इसोरनियावहाय दासिम भरसा दङ। दिनै जोङो सोलोंदों जाहैबाय जों जाहैबाय बिमा बिफानि साफा साफा फिसाज्ला आरो फिसाजोफोर अनजाग्राफोर। जों जाबाय इसोरनि साफा साफा फिसाजो आरो फिसाज्लाफोर। लाइमोन जानायखाय आंबो नोंथांमोनाव बेखौनो खावलायदों। दिनै जोंनि बिमा बिफाफोरा सोरबा साख्रि गोनां, सोरबा साख्रि गैयै, सोरबा हाजिरा मावग्रा, सोरबा मुजिरा मावनानै जाग्रा। दिनै बिस्राबो गोबां गावनि फिसाफोरनियावहाय थांखि मोनफा मोनफा थायो। सोरबा गावनि फिसालाखौहाय मोजां लेखा गोरों खालामनो थांखि थायो। सोरखौबा दिनै बेबादिनो पुलिस अफिसार बाय बिजनेसमेन आरो बेबादिनो इसोरनि हाबा मावग्रा आरो मोजां रायजोनि खामानि मावग्रा आरो मण्डलिनि खामानि मावग्रा बेबादि जानांगौ होननानै थांखि थायो। बैबादि थांखि थानायाव जों फिसाफोरा दिनै बिफानि अननायजों, बिफानि बिमानि अननायजों जोङो दिनै जोनोम मोनबाय आरो बे मिथिंगाखौ जोङो मिथिनो मोनबाय। अनजाग्राफोर, दिनै जोंनि जिबनावहाय रंजानाय मानो मोनदों? दिनैहाय जोङो दिनै बिमा बिफानि अननाय नङाब्ला, बिफानि जोङो अननाय जुदि मोनामोनब्ला जोङो बे समायना बुहुमखौ जोङो नुनो मोननाय नङामोन। अनजाग्राफोर, दिनै जोङो गोबां समावहाय गावनि बिमा बिफाफोरखौ दुखु होयो, गावनि बिमा बिफाफोरखौहाय सोंखारियो, लाजि फोनाङो, थाखा फैसा हरनो हायाब्ला। नाथाय बियो जों गाव गावनि केरेक्टार माब्लाबाबो केरेक्टारा जोंनि थाखाय मोजां नङा। आरो जोंनि जोनोम होगिरि बिमा बिफाफोरा दिनै गोसोआव दुखु मोनोब्ला, हांमा सुरोब्ला, बिसोरनि मिजिं आरो सिमाङा बिसोरो गावनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा आरो बिसोरनि गोसोआवहाय निराशा बेथ' फैगोन। बेनिखायनो आङो लाइमोन जानानै आङो बेखौ खावलायदों। जोंनि बिमा बिफाफ्रा हाजिरा मुजिरा मावनानैब्लाबो जोंखौ खांबोदों, फेदेरबोदों, आलो आलो बिसोर खांबोदों। उन्दैनिफ्राय लानानै जोंखौहाय खिनाय हासुनाय आरो जानाय लोंनाय बिसोरो जोंखौहाय आदर खालामबोदों। गस्ला लंपेन्ट बायनानै होदों आरो बिसोरो जोंखौहाय गावसोर जानो गैयाब्लाबो गावसोर रसा नांनानैब्लाबो जोंखौ जाहोबोदों आरो फेदेरबोदों। जा एसे हायो गावसोर रोङाब्लाबो जोंखौ फोरोंबोदों। नों आरो आंखौ नङा दे, नों आरो आंखौबो बिसोरो फोरोंबोदों आरो खांबोदों। दिनै बिसोरो जोंनो जिउ होदों, बिसोरो जोंनो मोजां बेबादिनो फरायनो थाखाय खाबुफोर होदों। बेयो जाहैबाय जोंनि बिमा बिफानि अननाय। अनजाग्राफोर, आङो बेखौसो आङो बुंनो सानदों जे जोंखौहाय आलो गोजोनै खांबोबाय, आदर खालामबोबाय। जोंनि साफ्रोम बिमा बिफाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोजों जों साफ्रोम लाइमोनफोरनि जानानै आङो साबायखर बावदों। जोंनो मोजां जिउ होनायनि थाखाय आरो जोंखौ मोजां फोरोंनायनि थाखाय आरो बे समायना बुहुमखौ जों बयखौबो मोनहोनायनि थाखाय। बेनिखायनो आङो खावलायदों
जेरै जोंखौहाय गोलैसि लोमजासि जोंखौ खांबोबाय अनबोबाय अनजाग्राफोर बेनिखायनो आङो नोंथां जों साफ्रोमनिबो बिमा बिफाफोरखौहाय आरोबाव हामबाय होनदों साबायखर बावदों जोंखौ आलो बेमार आजार गैयाजासे जोंखौहाय दुखु मोनहोआजासे खैफोद आफोदाव खोख्लैयाजासे जों बयखौबो मोजाङैहाय फोरोंबोनायनि थाखाय आङो बेखौसो खावलायदों अनजाग्रा जों साफ्रोम बिदा फंबायफोर जोङो बिमा बिफाखौहाय दुखु होनो नाङा मानोना बिमा बिफाया जोंनि इसोर बायदि बिमा बिफाफोरखौ जायहा इसोर बायदि फोथायगोन बेहाय इसोराबो जोंखौ अनगोन होननानै बुंदों बिफाफोरखौ दाबोराबो बिफाफोरखौ दुखु दामोनो बिफा बोरायखौ नोङो बोराय दामोन आरो गावनि बिमाखौ बुरिखौ नोङो बुरि दाहोन नोङो आइ आरो आफा नोंथाङा मोजां रावजों इसोरनि गुरै रावजों गावनि गोदै रावजों बिमा बिफानो जोङो अननाय होनो नांगोन होनोब्लासो बिमा बिफाफ्रा गोजोनगोन सान्थि जागोन जानाय लोंनाय गैयाब्लाबो गावनि गोसोआवहाय जेबो मैला गैयै बायदि रसा नाङै बायदि गोजोननायखौ जोंनि बिमा बिफाफ्रा लुबैयो अनजाग्राफोर लुबैयो मानोना इसोरनि बाथ्रायावहाय गोबांथार दङ जायफ्रा बिमा बिफाफोरखौ साव होगोन जायफ्रा बिमा बिफाफोरखौहाय मान होनाय नङा बे मानसिया सिथारजागोन होननानै बुंदों बे मानसिया सिथारजागोन बेबायदि गोबां बाइबेलाव बुंदों आं बाइबेलफोरखौ लाबोयोबा गोलाव जागोन भिडिअआ बेनिखायनो आङो दा स्क्रिनावहाय गासै पइन्टफोरखौहाय आरो बाइबेलनि फट'खौ आं लिरनानै होगोन नोंथांमोना फरायलां आरो बे बाथ्राखौ नोंसोर फल' खालाम इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होगोन बेनिखायनो दिनै जोंनि साना जाहैबाय फादार्स डे बिफाफोरखौ मान होनाय सान जों जेरावखि थाया मानो बिफाफोरखौ गोसोखांनाय बिफाफोरनि आथिं हमनानै बोसोरसे मानि गाज्रि बुंफ्लांनाय गाज्रि नांलायफ्लांनाय गाज्रि सानफ्लांनाय बेखौहाय जोङो बिमा बिफाफोरनियाव आखाइ खबजोबनानै आथिं हमनानै निमाहा लानाय बेबायदि सान अनजाग्राफोर दिनै आङो मोनसे बाइबेलफोर आङो फरायगोन जोबनायाव बे समावहाय बाइबेलफोराव जाबाय बोसोन बिजाबनि 23 बाला 22 सिरिखौल' आङो फरायगोन बाहाय माबादि लिरदों खोनासं बिफानि बुंनायफोरखौ खोनासंदो बियो नङाब्ला नोङो उजियामोन जेब्ला नोमाया बुरियो अब्ला नोङो बिखौ होननानै बुंदों जोङो बिमा बिफा आरो बिफा नङाब्ला जोङो संसाराव जोनोम मोननाय नङामोन आरो उजिनाय नङामोन बेनिखायनो जोङो बिमा बिफाखौ जोङो साबायखर होनो नांगौ अनजाग्राफोर है जोङो बे समावहाय जेब्लायबो सान हर जेब्लायबो जोङो गावनि बिमा आरो बिफाफोरखौ जोङो मान होनो सनमान दोनो बिफाखौ जोङो बोराय होनालासिनो आफा आरो बाबा बेफोरबादि बाथ्राजों जोङो बिफानि गोसोखौ जोङो गोजोन होयो आरो गावनि बिफाखौ जेब्लायबो सनमान दोनो बिफाखौ जोङो जेब्लायबो मान होनो बिफाखौ जोङो जेब्लायबो फुजिनो इसोर बायदि आरो गावनि बिमाफोरखौहाय बोरायोब्ला जोङो अनो आरो जोङो हेफाजाब खालामो जेरै जोंखौ उन्दैनिफ्राय दाव खालामबोबाय बायसे जोंनि बिमा आरो बिफाफोरा बोरायोब्ला उन्दैयाव जेरै बेगेंफ्रा गुरैमोन आरो गोरलैमोन सायोमोन इसे नांबानो मोदोमफ्रा जियोमोन थिग बे रोखोमै बिसोरो बोराय आरो बुरै जानायखाय दा बे समावहाय बिसोरनि देहाया सेम उन्दै गथ' बायदि जाफैबाय बेनिखायनो जोङो गावनि बिमा बिफा बोराय आरो बुरै बिमा बिफाफोरखौहाय जोङो जोथोनै लानो जोंखौ जेरै आदोरै लाबोबाय जोंनि बिमा बिफा साफ्रोमखौबो बोराय आरो बुरि जानाय देहाफोरखौ जोङो आलो जोङो खाङो आरो बिसोरखौ जेब्लायबो थैनानै थांजासिम जोङो अनो आरो बिसोरखौहाय गावनि गोसो गोरबोजों प्रभु जिसुनि मुं आरो इसोरनि अननायजों जोङो जोथोनै लानो बिसोरो जोंखौहाय गावसिनि जानायखौ दोननानै जोंखौ खांबोदों जोंनि गेजेरावबो जानाय लोंनाय गैयाबाबो जों रसा नांनानैब्लाबो गावनि बिमा बिफाफोरनो ओंखाम खबसे दै गरदसे होनानै जोङो बिथांमोनखौ खांलाङो आरो बिथांमोनखौहाय आलो गोजोनै लाबोनो
गासै भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों गाव गावनि बिमा बिफाफोरखौहाय आदोरै लाखिदों जेब्लायबो मान होदों जेब्लायबो बिफाखौ आरो बिमाखौ इसोर बादि फुजिदो आरो जेब्लायबो मान सन्मानफोरखौहाय बिसोरनियाव दोनदो आङो खावलायदों आङो स्क्रिनावहाय माखासे बाइबेलफोरखौ होगोन आङो नोंथांमोनहा बेखौ फरायनानै आरोबाव गावनि गोसोखौहाय मोजां गियानजों दैदेनलांबावगोन आरो नोंथांमोना सोलोंलांगोन बयनिसिमबो प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङावहाय हेपि फादार्स डे मुङाव गोजोननाय आङो जासिबाय इसोरा नोंथांमोन बयजोंबो गेदेर बोर आरो आशीर्बादखौ लाबोथों आमेन